बाइबेलबो दङ जे बाइबेलबो फरायो जाबाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरो गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा सासेया गेलेगासिनो जानानैहाय मेमब्रांजों खुगाया बलनो ओमफ्राय दा फुजाबो नालाय दिनै महालया फुजाबो दा बे फुजानि थाखायनो दिनै निरामिस जागोन आरोना ओमफ्राय बेनि थाखायहाय आङो मोनसे गोदान रेसिपि जानो सानलायबाय थारमाने नोंथांमोननि थाखाय गोदान नंगौना नङा आं मिथिला आं माने संबाय थाया नालाय दिनै आरो संनो नागिरदों नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों माने नोंथांमोननि सेरावबो आङो बेखौहाय शेयार खालामफेरनाय जाखायाखैमोन नालाय ओंखायनो आङो गोदान होननानै बुंदों आरोना थ' दा बेनि थाखायहाय तैयारि खालामनांगौ दङ लायनांगौ दङ दा बाजाराव थांसै होमबा नोंथांमोनाबो थांबाय थाबानो जाबाय आंजोंहाय दिनै थोदो होमबा स्टार्ट खालामसै नै दिनैसो ब्लाउस जोमग्राफोरखौ सुजोबनो मोन्दों नै दाख्लैनो अफिसाव थांबाय थानायाव अखा हाबाय थानायनि थाखायनो सुनो मोनाखैमोन ओमफ्राय नोंथांमोना नैबिदि बे मार गोनां माबाखौहाय खायसे खायसे आगैमोनहा सोंहरदोंमोन नालाय मारै गोरा थाबाय थायो आब' नोंनाहाय माने गुरै जाया नामा सुबा होननानै सोंदोंमोन नालाय माने आङो सुनायावहाय एफाराब माने साबोन माने सुग्लिबाय थाया आरोना ओमफ्रायहाय ओरैबायदि सुनायावहाय नै बे सुनायावहाय ओरै गोलावै सुवाबालानो ओरैजोंहाय ओरै बेबायदि नैबे गोलावजों सुवाबालानो बिदि ओरै खालामोना खायसे ओरै खालामोना ओमफ्राय बेबायदि गोलावजों बानायाबालानो बे नैबे जि साइडजोंहाय नैबे गुवार माबाया गोलाव साइडआ बे साइडजोंहाय ओरै हमथुमनानैसो सुनांगौ आरोना बेबायदि सुयो आङो थारमाने बेबायदि ओरै गोलावै लानानै सुवा आरो ओमफ्राय बे गोलावै लानानै सुबाबो एसे जोमग्राफ्रा गाज्रि जानो नागिरो थाबनो ओमफ्राय आरो बांद्राय सुग्लाबो खालामा आङो माने सुबोनखौ होग्लिबाय थाया एखमबाथ' आङो मोजाङैनो माबाबा साबोनफोरखौ बांद्राय होलाबाया ओमफ्राय जुदि गुरै जायोब्लाबो मा खालामो बे रिभाइभ दङना मार होग्रा बेखौहाय होजायो आरोना बेखौ होबानो बे गोरा थाफिनो बेखौ होबाबो माने थाबाय थायो नङा ओमफ्राय सुबानो होबाय थानांगौ जायो आरोना ओमफ्राय बेबायदि ओमफ्राय जुदि ओंखाम माइदिफोर होयोबाबो मोजां ओंखाम माइदिफोराबो गोरा थाबाय थायो बिदिफोरा आरोना बेनो आङो माने जोमग्राफोरखौहाय बेबायदि सुग्लिया आरोना सामफ्रामबो सुयो आङो जोमबानो सुयो होमबाबो माने साबोनजों एफाराब मानि होग्लिनानै सुनाय जाया आरोना बेनो सावखांबाय नै आवाथि लोगोफोर ओंखारबाय जोङो दा बाजाराव थांनोसै जा जिनिस नांगौ बेफोरखौ लायनो थांनोसै आरोना दिनैहाय मा नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो नायलांबाय थादों नोंथांमोनाहाय दिनै आङो मा खालामनो नागिरदों मा लायनो नागिरदों थौदो होमबा गारिया बेयावसो थांसैनो थांसै बाय बाय दा लोगोफोर होमबा सफैनानै नै बाजार खालामनानै फैबाय बाजार खालामनानै फैनानै आङो फुरा रेडि खालामसै आरोना दा नायलांदो आङो मा दिनै फुजा स्पेसियेल माने महालया फुजानि स्पेसियेल खाना बानायनो नागिरदों नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय बानायनायखौ स्टार्ट खालामसै रेडि खालामसै नै चन्द्रमुखि आलुनो गोजा गोनांलाय नै बिदि गोजा नै
गासिबो मैगंफोरखौ हानानै लाजोबखाबाय जा जा मैगं दङ बेयावहाय मैगंखौनो बारा मोनखायाखै आङो आलु दङ बेयावहाय गाजर ओमफ्राय बिन लाबोनो सानदोंमोन खिन्थु बिन मोनैनि थाखाय सबाय बिमा लाबोबाय आरोना दा बेखौहाय आङो बेयाव लाजोबसै दुन्दियाबो हानानै लाखाबाय आङो दुन्दिया होनोसै सामब्राम नैबेयाव एवनानै लाखादों बेखौहाय माखासे दोननानै माखासे बेयाव लगायनोसै थारनोसै हालदै एसे होनोसै संख्रि धनिया पाउडार नैबेबो होनोसै चिली पाउडार बेवहाय गाइखेर दाखा होनोसै बेखौहाय आराम लगायनानै लानोसै 15 मिनिटसो दोनथ'नोसै ओरैनो नानैहाय बेखौ आङो दहाय आधा घन्टासो सोमनानै दोनखांबाय ओमफ्राय सुस्राबाय आरोना सुस्राफिनबाय दा दैयावहाय संख्रि होनोसै तेजपात लेबु थाव दालचीनी जीरा गोटा बे दहायहाय सामब्राम माबाखानायमोन सामब्राम एवखानायमोन बेखौहाय ओमफ्राय बेखौनो थाव एसे होदेरबावनानै आङो नै सामब्राम हरबावनोसै आरोना सामब्राम गुफुर हाइजें बानलु महालया फुजानि स्पेशल दा जानोसै आङो लोगोफोर ओमफ्राय नै जानायनि सिगां नैबो खुलनानै लाग्रोसै आङो खानायखौहाय ओमफ्राय दाख्लि थारमाने बावदो आङो लोगोफोर फिसालानि हाखु दाखुआवनो बावनानै आङो बेबायदि खानानै थाफ्लांदों आरोना ओंखाम जानाय समावहाय ओमफ्रायहाय आं मिन्थिखायोमोन मिन्थिनायाहाय सिगाङावनो आइया खिन्थाखादोंमोन नालाय बेबायदि खानानै जानो हामा होननानैहाय ओमफ्राय दाख्लि बावनानैसो लाफ्लांनाय जादों आरोना दा खुलनानै लाबाय आङो होमबा जानोसै लोगोफोर आं जानानै लाग्रोसै बेदर बायदि नुलायदों माबा पनिरा जाग्रोनानै लानोसै आं लोगोफोर
ओइ आं थामाव नायदों नै बुजाबायना आंजों नों बुजाबाय आंजों दा नै बेलासिबाय लोगोफोर ओमफ्रायहाय आङो नै साहा लोंनाय टाइमावसो नोंथांमोनजों नुजाफैफिननाय जालायबाय आरोना दहाय आङो भिडिअखौ लानो टाइम मोनाखिसै ओमफ्रायहाय दा बेखायनो नोंथांमोनजों माबा मोनसे शेयार खालामनो साननानै आङो फैफिननाय जालायबाय आरोना दहायथ' माबानि फुजानि थाखाय निरामिस दहाय पुलाव संनाय जाबायना ओमफ्रायहाय टारगेटआ बे नङामोन आरोना माबासोमोन माने बिरियानि जानायसोमोन टारगेटआ बिरियानि जानायसोमोन ओमफ्रायहाय बिरियानि संनायाव एसे माबाफ्रा स्टाइलफ्रा एसे आलदा खालामबावनांगौमोन ना टाइमा एकदमबारे बाजाराव थांनायजों मानायजों मिलायासै ओमफ्राय दसे संनाय टाइमावनो नै 12टा ना 12:30 ना एकटानिफ्रायसो आङो स्टार्ट खालामनो मोनखादों ओमफ्राय बे समावनो आरोबाव मावजेननानै दसेल' मावनो मोननानैनो आरोबाव फिसालाया उन्दुलायबाय बे उन्दुनायाव दसे थानांलायबाय आरो गेजेर खन्द'आव मावनानैहाय नै जोङो 3टा ना 3:30आवसो मोनजाखादों ना 3:30आवसो मोनजादों आरोना लान्चखौनो ओमफ्राय बेजों लोगोसे आंहा माने संनो थाखाय आरो आलदा जिनिस लाबावदोंमोन आङो बेखौनो संनो मोनबावासैसो दा बेखौल' जानाय जाबाय आरोना दहाय ओमफ्रायहाय ओरैनो संनायाबो बिरियानिसो संनो गोसो जादोंमोन खिन्थु माखासे इनग्रेडियेन्ट्स गैयैनि आरोबाव टाइम मिलायनि थाखायनो आङो बेखौ संनो हायासै आरोना ओंखायनो पुलावसो जानाय जाहैबाय जालाबायलायबाय बेहा फैबारानिहाय औ नोंथांमोना सोंहरदोंमोन ना फिसालाखौ बिना बारानिहाय बुजायो बेयो दानिफ्रायनो बुजाखायो माने एसे दुस्थ' खालामबाथाय माबा दा खालाम होननायखौ मानियाना दाथ' बुजिजोबखाबाय बुजिनायाथ' ओमफ्राय दा खालाम होननायखौ मालाबा बुजियाबा एसे बुजायो आरोना दानिफ्रायनो बुजाखायो बुनांगौबो जायो मालाबा ओमफ्राय नै दाख्लैफोर खायसे सोंहरबाय थादोंमोन जे बाइबेल नुनानै सोंहरदोंमोन बाइबेल नुनानैहाय फिसालाया दानि बाइबेल लादोंमोन नालाय बेखौ नुनानै सोंहरदोंमोन ना खायसे आगैमोनाहाय ओमफ्राय खिन्थु जोंहा हिन्दुआ ब्रह्म आरोना ओमफ्राय बाइबेलबो दङ जाहैबाय बाइबेल फरायो खिन्थु आं फराया आरोना बेखौहाय दा फरायग्रा जाहैबाय बिनानाव बे केमेरा खेबना होगासिनो नै केमेरा हमना होगासिनो मिनिगासिनो बियो दा हिन्दु आरोना जोंहा बाइबेलाबो थायो आरोना बाइबेलबो दङ डिरेक्ट खिथादो नोङो बाइबेलखौ मानो लायो मेन्टेल पिसनि थाखायनो बिराद आं सिगाङाव नोंथांमोन खिथाखादोंमोन ना बिराद डिप्रेस जायो बियो होननानै डिप्रेस जायो बियो पुरा माने बाइबेलावहाय माने गासिबो दंखाजोबो ना जायफोर बाइबेल नायो ख्रिस्टियानफोराहाय मिन्थिखागोन बाइबेलावहाय माने पुरा मोनफा जेनेबा नों स्ट्रेस जानाय दंबा बेयावबो नोङो बोदलानानै नायनो हागोन बे मोनफा खन्द' दंखाजोबखायो आरोना नों मालाबा हारसिं मोनदोंबा गावखौनो मालाबा डिप्रेस जादोंबा नों मालाबा सुइसाइड जानो गोसो जादोंब्ला बा माबा मोनसे गासिबो आरोना नोंनि मा फिलिं जादों नों मा फिल खालामदों बे समावहाय नों आरो बेनिफ्राय मा एन्सार नांगौ नोंनो बे गासिबो मोनफा बिदि दंजोबो ना बेल' नङा जायखिजाया रिलिजियास बुकफ्रावनो माने हिन्दुनिफ्रावबो धर्म बे माबाफ्रावहाय लेखाफ्रावथ' गासिबो बिदिनो थाजोबखायो जाहैबाय जायखिजाया बेहा लोगो दङ आरोना लोगोनिफ्राय मोनदोंना नोङो लोगो दङ ओमफ्राय मालाबा बियो गिर्जाफोरावबो थाङो ना बे लोगोनिफ्राय मोनबोदों आरोना ओमफ्राय दा बियो मालाबा गोसो जायोब्ला बेखौ नायो खिनियानोसै लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं